हाबा जानाय लोगो लोगोनो हौवाफोरनि खानायखौ थख्लाखौ एबा खखाव दारि गोनां लोगो मोनगोन नामा गावनि गाननाय जोमनायफोरखौ फैखोलाबायनानै दिनै नैबे गल्डेन जुबली दुलाराय बर' ब्रह्म धोरोम आफादनि नैबे गोथार हाबाफारियाव नुजाफैनाय गासै नोंथांमोन आं सिगांनिफ्राय फैनाया दिनै बे जायगायाव खनब्रैसो जाबाय 10 बोसोरनि उनाव दिनै मोनफैफिनदों फैनानै जोबोद मोजां मोनदों गोदो जेरैमोन आं फैनाय समाव दा बिनिफ्राय गोबां सोलायबाय न'खरफ्राबो एसे बिल्डिंबो लुलायनो मोनबाय गोदोथ' बेखिनियाव गासिबो हाग्रा गोजासो बे समाव रावबो गैयामोन नोंसोरो रावबो गैयामोन दा जियानो जा रायजो नोंथांमोन दा बेयाव फैनायमोनबा आंखौ अनेकसो बुंसिगौमोन माबा फैया मेन्द्राय हाबा जाबायलै आंसो सेंग्रा नालासोमोन फैनाया हाबा जाबाय टाउनसो जायाखै अरिजिनेल गथायैनो दङ दा नोंथांमोना फैलाया हाबा जादोंना जायाखै मायाव नायनानै सिनायगौ हिनजावफोरखौथ' मालाय खाफालाव फथा फोनबानो हाबा जाबाय होननानै सिनायखायो दा हौवाफोरखौ नायनानै सिनायगौ आंलाय हाबा जादोंना जायाखै मायाव नायनानै सिनायगौ बेखौ लानानै हौवाफोरा चान्स लानानै सानै साथाम लाबाय थायो दा बेखायनो जोंनिखै आइजो आफादफ्रा मिटिं खालामदों रहाय जोंथ' हाबा जाबानो सिन्दुर लायो हाय थाला दसना हाबा जाबानो मालाय सिन्दुर लायो हौवाफ्रा दा मा लागोन जायनि जाहोनाव गोबां हौवाफ्रानो सानै साथाम लाबाय दङ नोंथांमोननि जायगायावसो लादों लायाखैथाय लादोंना जोंखौबो लागासिनो दा बेखौनो लानानै दाख्लैबावै जोंनि आइजो आफादफोरा मोनसे मिटिं खालामदों हाबा जानाय लोगो लोगोनो हौवाफोरनि खानायखौ थख्लाखौ सिङाव थख्लाखौ जाबाय माने हाबा जाबाय दाना गासै बिटिसि आसामनि गासै हिनजावफोरा ज' जालायनानै मिटिं खालामनाय नालाय बेयाव आरो सानैसो सिख्लाफोरबो दङ सिख्लाफोरा सानदों रहाय बे प्रस्ताबखौ होदों बुरैफ्रासो खायसे खायसे हौवाफोर दंना गोसोम लेनदायनाय हाथाया ओरै बाहेरायाव ओंखारलायनाय दामा बिदिनो उन्दुजाथाव बिसोरसो थानांगौ माबायदिखौ मोनायाबाथ' रायकस बायदि आंखोजा मोजां जादों हाय बे लोगोफोर ओरै जाहैबाय मोजां जायाखैबाय बे प्रस्ताबा मोजां जायाखै होनना मा खालामबाय बेखौबो गारफिनबाय दा खोन्थाया जाहैबाय बिखौबो गारबाय बिखौबो मा खालामनाया जागोन हौवाफोरखौ माबोरै नाखिदावबायगोन दा जोबनायाव आइजोफोराथ' थि खालामनो हायासै दा बेखायनो आं दिनै बुंनो लुबैयो हाबा जानाय लोगो लोगोनो हौवाफोरखौबो गामसा गोजा गानो गामसा गोजा गानबाय माने हाबा जाबाय बेखायनो बेफोरबायदि जुदि लागाम खालामाबा आथिखालाव गोबां हौवाफ्रानो चान्स लागासिनो दा जियानो जाबाय नोंथांमोननि बेयाव फैनानै जोबोद मोजां मोनदों लोगोसेनो बिथां फुंजाया मावथाबो जोंहा फंबाया ओइ फुंजा लानाव दानि ओंखाम बोथिसे मोनजानानै जोबोद मोजां मोनदों फैबाथाय जोंहानाव बोथिसे जालांथारगोनलै होननानै बुंबाय थानायखाय हाबैबाय दानिया थांबाय जाबाय अनलाजों दाउ संनानै होबाय ओमफ्राय आं बाथ्रा सानदों र' बे दरजा मोखाङावथ' था गान्दा दंमोनलै माबोरै अनलाजों संखोलाय दाउखोलाय सोंबाय आङो बै दरजा मोखाङाव दोननाय था गान्दाखौलाय माथो खालामनायब्रा दाउखौ बेजों संगोन सानदोंमोन आङो जाबाय हाय फाग्ला बे था गान्दा नङामोनलै जाहाथे सैमा माराम जानायसो दादु जानायसो माने सैमा दादु जानाया दरजा मोखाङाव एकदम
फानथमलायनानै दोंफा दांनै खोमोन ओरै ओंखारना दं आं सानदों बे हाथि बै थागान्दा नामा होनना सानना लाबाय सैमा दादु जानायसोमोन जाहैबाय दोंफा दोंनै खोमोनफोर ओरै थिया थिया जानानै दंमोन दा जियानो जाबाय नोंथांमोन बोथिसे मोनजानानै मोजां मोनदों अनलाजों दाउजों गोथावानो जादोंमोन बेवाइफ्रानो संनाय फैदों बेयावनो बेवाइबो आथिखालाव जोबोद ट्रेन्डिं सोलिबाय थादों मा ट्रेन्डिं मा मुगा मोनलाय जोंना दा मुगाया हेलौ दिनै दसे आइजो माहारिखौ दिनै दहायनि मेलावबो गोबां बुंलांबाय आइजो माहारिखौ माइनाव होननानै साननानै लायो माइनाव होनो दा खोन्थाया जे जोंनि आथिखालनि आइजोफोरा बेसेबां माइनाव जानानै दंबावो माइनाव जानानै दंबावोना रायजो नोंथांमोन दा नैबे मेलावबो नुबाय गासिबो हिनजावफोर जा बांसिनानो हिनजाव दाना हिनजावफोरा मानो बांसिन जायो आथिखालाव मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना आथिखालाव न'बाबो हिनजावफोरनोनो होयो रेशन कार्डबाबो हिनजावफोरनोनो होयो स्कुटिबाबो हिनजावफोरनोनो होयो गासिबो बेसादखौनो हिनजावफोरनो होजोब्बाय नालाय बिथांमोना दिनै खर' देरबाय आनिफ्राय मा जाखो हौवाफोरा दा न' नेनानै था हिनजावफोरा आरो बै माबा आधार कार्ड हैनांगौनो बै माबा भटार कार्ड हैनांगौनो बिदि थांनायावनो फैसा गोनां साफा साफा हौवाफोर लोगो मोनबाय खखाबाव दारि गोनां साफा साफा हौवाफोर लोगो मोनबाय गावनि हौवाखौ बावलांबाय दिनै नुदाव गाबोन फैसा होदाव हौवाफोराबो थान्दा बाजिना गोदान गोदानसो लुबैयो लालायबाय गावनि हौवाखौ गारबाय दा बेयाव थानाय आइजोफोरा साबैसे गावनि हौवानि जि जोमखौ सुना होयो दिनै आखाइ थिखांना होनाय माथो थिखांथाराखै जाय हिनजावफ्रा हौवानि जि सुनानै होआ बिसा बेलेग थान्दा दंबावो सोरबा खखाबाव दारि गोनां लोगो मोनगोन नामा फैसा गोनां लोगो मोनगोन नामा ओरै थान्दा बाजि खालामबाय थायो दा बेखायनो आइजो नोंथांमोन बा बेयाव थानाय जायफोर हौवाफोर दङ बिथांमोना हिनजावनि बुंनाय जेरैहाय मा होनना बुङो हिनजावफोरा नै बाबु बिफा मुम्बाइआव थांदोहाय गरनैसो आरजिना लायदो मालाय आमखायानोबा थांदों नै बाबु बिफा थांदोलाय जोंहाबो सेनायाव ओरै होननानै जुदि बुंबाय थादोंब्ला बे हिनजावाबो बेलेग थान्दा दं बेखायनो बे हिनजावखौ एसे नोजोर हो हौवाफोराबो थांजानो लुबैदों माने गावहा माबा मोनसे थान्दा दंबावो बेखौ एसे नोजोर होनाय सेंग्राफोर दा जियानो नोंथांमोन दिनै आथिखालाव सोलिबाय थानाय गोबां आइजोफोरनि माबा माबि गावनि गाननाय जोमनायफोरखौ फैखोलाबायनानै फिसा फिसा गाननानै ड्रेस गाननानै दिनै गोबां आइजोफोरखौनो नुनो मोनदों रिल्स बानायनाय नुनो मोनदों नाथाय आं दिनै जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा सानैसो जायफोरा रिल्स बानायो बिथांमोना दिनै बुजिनानै गाव गावखौनो निमाहा बिनायखौ जों नुनो मोनदों बे जोबोद मोजां जादों मानो होनबा आथिखालाव मबाइलखौनो नायजाला मबाइलखौ बोदलाबानो एकदम बिस जानाय बायदि मोनजोबो बारहावाखौनो बिस गोनां बायदि मोनजोबो दा बेखायनो दिनैनि दिनाव बिथांमोना निमाहा बिनानै जोबोद मोजां खामानि खालामदों मानो होनबा दिनै गोबां आइजोफोरानो बिथांमोनखौ नुयै नुयै जेबो सानलाङि जाबायमोन जेबोखौनो सानला जाबायमोन मान सनमान गैला जाहैबायमोन दा बेखायनो दिनै बिथांमोननि निमाहा बिनाया जोंनि समाजाव माबा मोनसे सोलायनाय लाबोदों जोबोद मोजां मोनदों दा जियानो जा